Hello guys, आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा मुसुप्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल गाइस लोगोफोर गोबां दुखु नङा मा जोंनि मान गोनां सासेल' नायल' जाल' मोलाव बसुमतारी सारा बे बुहुमनिफ्राय गोमोरलांबाय थांनाय 26 आगस्तनि 3:47 फुंनि रिंगायाव बिथाङा जिउखौ गारनानै बे बुहुमनिफ्राय गोजानाव थांबाय माने 3:47 AM मर्निंआव स' गोबां खैफोद आरो गोबां दुखु नङा होमबा सासेल' नायल' जाल' मोलाव बसुमतारी सारा जोंनि बर' हारिखौ गारनानै थांबाय स' बिनि गेजेराव बिथाङा एबसुनि डेपुटि एसिस्टेन्ट स्पिकार होननानै बुङो बिथांखौ लेङाइ बुंथिगिरि होननानै बिबानाव मोनथियोमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि स' बिथाङा सासे मानगोनां बिबान दंमोन जायखौ जों गोबां मोजां मोनोमोन नङा होमबा बिथाङा सासे बर'नि मावथिगिरि बर' हारिनि थाखाय जोहोलाव जानानै बर' हारिनि जोंनि बड'लेण्ड स्टेट मुभमेन्ट खालामनायाव गोबां मदद होदों मिथिं दावथिं गोबां खालामनायाव मदद होदों स' बिथाङा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गहपुर आनसलिकनि बिथांनि गामिखौ होनदों बाथाबारि बिथांनि न'खराव गासै 2 फिसाला दं होनना बुंदों फिसाला देरसिना डिग्रियाव फरायदों ओमफ्राय बिनि उनावहाय फिसाला उन्दैसिना आरो हायार सेकेन्डारियाव फरायदों स' आं सानो बिथांनि न'खराव दायो गोबां खैफोद जासिगोन मोलाव बसुमतारी सारा सासे भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिमोन बिथाङा सेलारिबो मोनामोन बिथाङा सासे सरकारि नङामोन स' बिथाङा बेजोंनो सोलिनानै गोबां दुखु खस्थ'यैबो जिउ खुंबोगासिनो दंखायोमोन आरो खुंनानैबो थांबाय थागौमोन जानो हागौ स' दा बांसिन बिथांनि न'खराव मोलाव बसुमतारी सार गैयिनि थाखाय बांसिन खैफोदसिन जासिगोन आं बेखौ सानो बिथाङाबो सासे बर'नि थाखाय गोबां खामानि मावनायाव मुखुब जानानै बिथाङाबो न'खरखौ दानायाव एसे टाइमखौ बा समयखौ खम होदोंमोन बर' हारिनि थाखाय माने बर' हारिनि मुभमेन्टनि थाखाय बर' हारिनि खामानिनि मावनायनि थाखाय नङा होमबा स' आं बेनि सोमोन्दै बुंनानै इसेबां बुंनो गोनांबो गैया मानो होनबा बयबो बर' हारिनि सुबुंफ्रा जाय जोंनि बर' हारिखौ सिनायो बा जोंनि अल बर' स्टुडेन्ट इउनियन दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो दं बिथांमोना बिनि सोमोन्दै गोबाङानो मिथिगोन आरो मिथिखायो नङा होमबा स' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आसामनि अल माने सेन्ट्रेलखौनो बुङो स' बिथाङा बिनि लेङाइ बुंथिगिरिमोन स' बिथांनि न'खराव दायो गोबां खैफोद आं सानो बिथांनि न'खराव खैफोद जानायनि थाखाय आं जोंनि BM फान्स ग्रुप आरो BM सोदोब चेनेलनि गासैबो जेसेबांखिनि साबस्क्राइबार दङ आं बिथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामदों कि नोंथांमोना जेसे हायो बिथांनि न'खरखौ मदद खालामनो हागोन आरो मदद खालामनो गोसोब्ला नोंथांमोनहा बे BM फान्स ग्रुपनि एकाउन्टआवनो जोंनि गासै टटेल एकाउन्टआव 5,000 माने 5,000 दंखायो स' 5,000नि बारा दं बाट 5,000खौ जोङो दोनथ'बाय बेखौ जों स्कुल गायसननो थाखाय दोनदोंमोन स' बेखौ जों दोनगोन बेयाव दिनैनिफ्राय नोंथांमोना जेसेबां होयो जों बेखौ डनेसन हिसाबै बिथांनि न'खराव हरनो जों थिरांथा लादों स' नोंथांमोना जेसे हायो अननानै फेसबुक पस्टफ्राव मोदै गनाय जों रिएक्ट खालामस्लायस्लाय जों जि हायो थाइसे प्रेक्टिकेलि जों बिथांनि न'खराव हरनो हायोब्ला बिथांनि न'खरावबो बिथांनि खामानि मावनाय जि बर' हारिनि थाखाय स' बिथांनि खामानि मावनाया बिथांनि नाजानाया एसेबाबो फैमाल थांनाय नङा होननानै आं बेखौ बिथांनि न'खराव आङो दिन्थिनो सानदों आरो बिथांनि न'खरखौ आङो एसे खैफोदखौ नुनानै माने खैफोद जागोनखौ नुनानै बेखौ आं एसे एनै बिथांनि फरायफुबाय थानाय फरायसा गथ'फोरनि बा सानै फिसालानि सायाव अनखांनाय फैनानै आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामो लोगोफोर नोंथांमोना जेसे हायो दिनै 27 आगस्ट बिनिफ्राय जोङो सेप्टेम्बरनि 5 थारिखसिम जेसे डनेसन फैयो जोङो बेखौ जोङो बिथांनि न'आव हरनो आङो माने आखायाव लादों नोंथांमोना बेयाव सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो साननानै जों नोंथांमोना जुदि थाइबा हरोब्लाबो 100आव गासै बेसेबां जायो 500 रां जायो बा 1000सोआव बेसेबां जायो थाइबायाव बा 5,000 जायो नङा होमबा स' बिनिफ्रायनो बारायलांबाय थागोन होमबा नों साननानै नाय जुदि 10,000 सुबुङा जुदि भिडिअखौ नायनानै थाइबा खरि हरोब्ला 50,000 जायो नङा होमबा स' जोङो
10,000 जा 5,000 जा बा 15,000 जा 20,000 जा जों जि हायो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जेसे हायो थाइसे जा थाइनै जा जों हरनो थाखाय राजि आं राजि नोंथांमोनाबो जुदि राजि जायोब्ला आं गोबां गोजोननाय मोनगोन स' आं लास्टआव बेखौनो बुंनो सानो बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों बिथाङा जोंनि बर' हारिनि जायगायावनो गोदानै फिनै जोनोम जानो थाखाय जुदि चान्स मोनफिनोबा खाबु मोनफिनोब्ला जोंनि बर' हारिनि थाखायनो बिथाङा जोनोम जाफिनथों आं बेखौ आसा खालामो स' बेखौनो आं बुंनानै नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामबाय बिथांनि सोमोन्दै एसेबां गोलाव बुंनानै आङो फोरमायनो गोनांथि गैया मानोना नोंथांमोना गासैबो मिथिखायो आरो फेसबुकआवबो गोबां शेयार जाबाय आं बेखौनो बुङो कि नोंथांमोना जुदि जेसे हायो एसेबां डनेसन खालामबा बिथांनि न'खराव हरनो जों ज' जानानै हरनो सानदों आरो आं बुंखादों सिगांनिफ्रायनो आंहा फैसा जेबो जाखाया आरो बिनाव स्टेटमेन्ट देखायखायो बिथांमोना स्टेटमेन्टबो देखायनो हागोन आरो आं बेखौ बुंबाय थानो गोनांथि गैया जाय मानसिफ्रा आंनि भिडिअखौ नायो बिथांमोना बुजिखायो आंखौ सिनायखायो आरो आं मा खालामदों स' बिनि थाखायनो आं गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंखौ बे खामानि मावनो थिरांथा लानायाव जुदि आंखौ हेल्प खालामोब्ला स' आं बेखौ लास्टआवनो बुंनोसै बिथांनि जिउआ आलो गोजोनै सोरगोफुरियाव आलो गोजोनै जायगा मोनदों आरो नोंथांमोनाबो बिथांनि जिउनि थाखाय एसे आर'ज गाबदो जय बर' हारिनि जय आरो जय बर' हारिनि जय खुलुमबाय लोगोफोर बाय बाय